हेलो लोगोफोर गुड मर्निं वेलकाम टू माय यूट्यूब चैनल लोगोफोर नै थास' बिबार खानो थांगासिनो दङ आङो लामायावहाय थाबायगासिनो दङ बेनिफ्राय आंजों लोगोसे आबैबो दङ आरो बेनिफ्राय जोङो सान्दुंबो गोसाथार थेवबाबो जोङो खाना फैनोसै बिदिनो फुङावनो फैनो होननानै सानदोंमोन माने फुङावबो फैनोनो समखौनो मिलायासै खामानि थायोना बिदिनो मोनसे मोननै खामानि मावनाय बेनिफ्राय बाबाबो स्कुलाव थांनाय बेयावनो गोबाव जाबोलायबाय नै ओमफ्राय आबैया गस्लाबो गानखायाखै आबैया नै गस्लाथ' गानखायाना आबै नोङो मालाबाल' गानखायो बेनिफ्राय खाहैनोसै दाना लोगोफोर नायलांबाय थादो दिनैनि आंनि भिडिअखौ खानोसै लोगोफोर नै दानिया मोनफैबाय नै बारसे थास' बागान मोनफैबाय बेयाव बारसे दङ बिदिनो थास' बिफाङा दानबाय थायो नालाय बिनिखायनो माने फिसा फिसा नै थास' बिफाङा नै बिथिंजायबो दङ ओइथिं बारसे दङ आबै ओइ नै बैबो बारसे नै खाबाय थानोसै नै बेयावबो बारनै बारथामसो दङ फिसा फिसा नालाय बिफाङाबो नै थास' बिबारा एसे फिसा फिसासो बे मालाय दंफां फुलि गायजोबना दोनदों फारामनि दंफां फुलि गायनायावहाय बेयावनो थास' खानो फैयो जोङो जोंनि थास' खानो फैनाय जायगा बियो नैथिं दङ आबै खानोसै आबैया खाबायानो इनि मोनबाय आबै ओइ नै बैयावबो बारसे नुदों थास' आथिंबो खाना लांसै थास' आथिंबो खानोसै नै लोगोफोर थास' आथिंबो दङ सेरे सेरे लावदें लावदें जि मोजां मोजां नै थास' आथिङा बिथिंजाय खाबाय थानोसै आङो जि मोजां मोजां नै फिसा फिसानो दंसोगारो नै थास' आथिंखौ बेसेबां मोनजेनबायानो आङो जि मोजां मोजां नै फिसा फिसानो आबैया थास' आथिंखौ मनायाव सोनो नागिरदों नै बे बुरजा मोनबायानो माथो आबै मालाय आबैया खना खफा नागिरनानै नै आं नै इसेबां खाबाय नै आबै आंबो दे सो आं दोहायहाय नों बांसिन खानो हायोहाय आबैया बाला मा आबै जि बुरजा खाखाबाय आबैया नै दे सो दिंखिया खाया जि मोजां मोजां दिंखियाया दंना गैया बारा दङ दिंखियाखौबो खाना लांसै ना आबै मुथासे दे खाजौ दे रावनोबो हरनाङा दै माखौ थास' आथिंखौ मानो मालायनो हरनोहाय आबै एफा खस्थ' खानायखौलाय जानो खाफैनायखौलाय थौ फैदो थास' बिबार एसे बारनैसो खाबावनोसै नोंखौ जि नागिरदों आंहा बबेथिं थांखो होननानै आंहा इयाव खाखायो ए इयाव माखासे फिसा फिसा गोलाव गोलाव हेबजोबना दं ओंखायनोथ' खादों आरो बिदि थांबा मोनबावोमोनसो मेरला थास' बिफां नै आबै जेरावनो मेरावनो थास' गोजा थास'आ नैनिफ्राय जायगायाबो बिराद साफाखा फाराम माबा नालाय एम्फौ फिनायनि माबा दंफां गायना दोनजोबदों नै एम्फौ फिनायनि फाराम दंफां साफा हाग्राफोरखौबो साफा खालामजोबनानै दोनखायो आरोना जायगायाहाय बिराद मोजांखा नायलाय लोगोफोर ओमफ्राय बैयावहाय अफिस दङ फारामनि बैयाव ओमफ्राय बिदिनो कलेज दङ जायगाया बिराद साफा स्रांथार खानो बिराद मोजां थास' आथिङा हा फिसौलानो नोंखौ खादो होननानै खोथा बुरैया खायाखै होननानै आंखौ बांसिन खादों होननानै आबै जागोन दे थांसै ओइथिं खाहैनोसै दिंखिया खानोसै ना आबै दिंखियाबो दङ जों एसे दिंखियाबो खाना लांनोसै लोगोफोर थास' बिबारा बारा गैया
थांनोसै जोङो नै दानिया आबैया थाबायगासिनो दङ सिगां सिगां जाबाय आबैया नै ओरै लामाजों थांसै जोङो ओमफ्राय नै मना गंनै लादों जोङो नै मना गंसेयावबो आरोबाव थास' आथिङा मनानै लाखाबाय दाहाय लखबनानै एसे नोंथांमोननोबो एसे देखायनोसै औ थबाय था आबै सान्दुं गोसाथारहाय खिन्थु खानायाव सान्दुं नाङाखै आरो दंफां ब्रे ब्रे नालाय सायहा सायहा न'आव मोनफैबाय नै लोगोफोर थास' आथिंखौहाय इनिफ्राय नै संग्रायाव लखबबाय नै इनिफ्राय आबैयाबो एसे लांसिगोन आरो बारा बुरजा लाङानो बोथिसे लांसिगोन इनिफ्राय नै थास' बिबाराबो बोथिसे मोनदों इनिफ्राय नै दिंखियाखौ एसेल' खाना लाबोदों बारा बुरजा खाना लाबाखै थास' आथिङा ओरैबायदि दंखायो थास' आथिङासो हेबलायलायनाय बेसेबां लाबोयो इसेबां दंखायो इनिफ्राय बारा बुरजा लाबोदिया आरो एसे जखानि लाबोबाय नै बोथिसेनि बारगोन बेनि आबैयाबो लाबाय मुथासे लांसैनो न'आवहाय ओइ मामि एस' थास' आथिंखौ इदि बस'आ सान्दुं गोसायाव बिराद मेंबायहाय लोगोफोर ओमफ्राय दाना दुगैहैनोसै दुगैनानै ओंखाम जानोसै ओंखाम जाखांनानै दुगैखांबाथाय दाहाय थास' आथिं थाजा थाजा सायनोसै आं लादो आबै मनायाव ला ओइ मनायाव ला मनायावसो पलथिं गिदिराव दे दुगैहैग्रोदो नोङो ओं जोंहाना दुगैनो नायदो आबैया आयंसै ओं दाना लोगोफोर दुगैखांनानै ओंखाम जाखांबाय इनिफ्राय ओंखाम जाखांनानै नै दाना खोदोमगुरिनि न'आव थांनो ओंखारलायबाय आरो माइ नायहैनो थांसैलाय जोङो नै रानियाबो नै औ रानि मटरसाइकेलाव गाखो हारसिं गाखोनो रोंना रोङा दे माबार गाखो इउ दिसुं सेन्देला गलांगोन नामा मामिया गेजेराव गाखोदों बायाखै आङो गरमखाय थांसै मोसौ ट्रेन फैगासिनो दङ लोगोफोर नै लामायाव मामि नायदो नै ट्रेना दै नै गारि गोलावा थांबाय दाना थांफिनसैथ' मामिथ' हा गाखोगौमोन नै जोंहाना मामिया गाखोगौमोन मा आयो गाखोनोसो नागिरलायबावो मामिया दुब्लि मोनफैबाय जोङो दाना नायनोसै माइखौ नायहैनोसै नै सरबावहाय मटर साइकेलखौ दोनबाय न'आव हाबबोलायदिया जोङो हाबबोथ'लायलायदिया दाहाय हाबहैनोसै रानि ओंखारदा माइ नायनोसै ओंखारबावासोनो रानिया मटर साइकेलावनो थालांगोननो जोंहा नायनोसै माइखौ ओइ रोमै रोमै नुहुरनाया माइया जोंना ओरै ओंखारख्लायलांनानै थांसै जों लामाया जों थालांसै मामि हारसिं थागोन इयाव नों थाबाय था दे होमबा दे जों माइ नायनियाव दे बाय बाय दे थाथ' दे रानिया मालाय मटर साइकेलाव थागोन नो इयावनो थाबाय थागोन हारसिं टाटा उम्मा बाय बाय माइ मोनफैबाय नै जोंहानि माइया नै नायलाय हाग्रा रज'दों दाहाय जोंहाना एसे नै हाग्रा दङ ओरैजाय जि मोजां नुथारदों नै माइखौ बे हाग्राफोरखौ एसे फुना गालांसै आङो बे रानिया फैनो होनहरबायहाय लायथां रानिया थाबोनानै फैनो होनहरगासिनो रा बे बानलु हाग्रायानो बिराद रज'यो नैबेखिनिखौ दाख्लैयो जोङो फुफैदोंमोन आरो बिनिखायनो नै हाग्रा गैथारा नैबेखिनियाव ओमफ्राय बैथिंजाय एसे हाग्रा दंबावोलाय बेखौबो फुनो फैबावनांगोन नै गोजानजों फांसे दङ बारा गैया आरो नैबेखिनियाव बैयावनो बिराद ब्रे ब्रे दंथारोमोन बै दब्लायसेयाव
माइआ गोजौ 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 जाजोबलायबाय नै एसे थाब गायखांदों नालाय जोंहा माइखौ गोजौ गोजौ जाबाय न' मोनफैबाय लोगोफोर दानिया नै आङो दहायनि थास' बिबारखौहाय सायबाय आरो नै आबैयाबो सायगासिनो दङ बेनिफ्राय आबैयाबो जालांगोन आरो ना आबै आबैखौ जानो लेंहरदों आङो आबैया नेना दंफैगासिनोमोन जों मोनफैगौ मानि ओमफ्राय आबैया टर्च लाबोखादों होनदों नामा आबै दा हर जाथारबा थांनो हागोन नों हायो दे होमबालाय संनानै होनोसै आङो जाना थांदो दाहाय दे आबै बेनिफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बाय बाय